आंनि मुङा मुस्ति अम्बि बर', ओमफ्राय गामिया ननायखास, ओमफ्राय फरायसालिया सेका शंकरदेब मिसन हायार सेकेन्डारि स्कुल, ओमफ्राय आफानि मुङा धर्मेश्वर बर', ओमफ्राय आइनि मुङा रैमालि बर'। ओमफ्राय आं 2018 बेयाव माबा जादोंमोन माने डिमक्सि आनसलिकनि सिङाव हस्टेल मोनसे दङ, थ' बेयाव सिलेक्सन जायो, थ' बेयाव एन्ट्रेन्सआव आं पास जानानै 2018निफ्राय थादों आरो हस्टेलाव क्लास 9निफ्राय। थ' बेनिफ्राय थानानै क्लास 9हालागै थाबाय आं 2 बोसोर, 2 बोसोर थानानै देग्लाय मेट्रिक होबाय। माने डिमक्सि आनसलिकआव गासै 3 माने गोजौ फरायसालि दङ, थ' बिनि स्टुडेन्टफोरखौ माने मोनसे एन्ट्रेन्स लायो आरोना, बे एन्ट्रेन्सआव जाय माने उथ्रिसारनो हायो बेखौ फ्रि दोननाय जायो बेयाव। बेनिफ्राय दायो नोंनि माने इयुन थांखिया मा? आंनि इयुन थांखिया माने आं आइ जानो सानदों, UPSC टारगेट खालामबाय थादों आरो ना। दा मा बबे स्ट्रिमाव थांनो नागिरदों? आं दायो आर्ट्सआव फरायगोन। आर्ट्सआव फरायगोन ना? आङो माने टारगेट दंखायोमोन आरोना डिस्टिंसन लानायनि, थ' ओमफ्राय आं डिस्टिंसनाबो मोनदोंमोन, 90% मोनदों आरो। ओमफ्राय गासै 6 साबजेक्टआवबो लेटार मोनजोबदों आरो। ओमफ्राय हाइस्ट मबे साबजेक्टआव नोंथाङा सेम टु सेम पार्सेन्ट मोनखो? आं मेथ्सआव मोनदों 100आव 100 मोनदों। 100आव 100 मोनदों। ओमफ्राय बड'आव 95 मोनदों। आंहा एसेबां माने सेटिसफेक्सन गैया बेयाव, थ' आं मोनसे टारगेट दंमोन आरोना, इउएन एकाडेमि दङ आंनिया सरकारि एमइ स्कुला, थ' आं इउएन एकाडेमिखौ टारगेट खालामदोंमोन आरोना। इउएन एकाडेमिनिफ्राय आं हाइस्ट लानो हायोबा माने गोसोआव बांसिन गोजोननाय मोनगौमोन, थ' बिथांमोननिफ्राय सासे मोनदों, जोंनि लोगो जायो, बिथाङा माने 3% बारा मोनदों आंनिफ्राय, थ' आं गोजोननाय मोनदों, थेवबो माने बेखौ बारनो हायोबा एसे मोजां नांदों। आरो हस्टेलाव जेरै खस्थ' खालामनानै सारमोननि बिथोन मोननाय हिसाबै दोनहैदोंमोन, माने गामियाव थाब्लाथ' बिराद गाज्रि बायदिसिना सोमजियो लोगोफोरनिफ्राय, मोजां गाज्रि, बेनिखायनो हस्टेलनि सेलेक्सन माबायाव माबानानै पास जाबाय। बे हस्टेलाथ' कुनु सरकारि नङा, बे जाबाय माने दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा सामलायनाय मोनसे हस्टेल नङा होमबा? बे हस्टेलाव फिसफोर होनांदोंमोन नामा? फिसखौ होनो नाङाखै, ओमफ्राय जानाय रेसनखौ हैनांदों आरो। बेनिफ्राय सप्ता 200-150 ओरै हैनांगौ, जितु माने जि खस्थ'नि गेजेरजों माने खामानि मावनायखाय 200-150 ओरै होबोयो सप्तायाव। ओमफ्राय गाननाय जोमनायनि बादै आरो बे 200-150आ, बेनि बादै बिसिनि होबोनो नांगौ। बेनिफ्राय मालाबा गावनि एक्सट्रा पकेट खरसाबो नांगौ जाहैयो। बिथांनि फरायसालिया मामोन? बिथांनि माबा फरायसालिया दा सेका शंकरदेब मिसन डिमक्सियाव हाई सेकेन्डारियाव डिमाकुसियाव। बेहाय माने बर' बिजोङाव ना एसामिस बिजोङावमोन? बर' बिजोङाव फरायनाय। दा माखासे मानसिफ्रा बुङो जे बर' बिजोङाव फरायबानो मोजां फरायनो हाया, माबा हाया, बे नंगौ नामा? थ' दा बिदि बुंनायाथ' माने गोरोन्थि। जोंनि बर'नि थांखि जेबा समाज बायदियै बर' थुनलाइ हिसाबै बा राव हिसाबै जोंनो बेफोर माबाखौ गोनांथि जाहैयो, बेनि थाखाय बहुत साबायखर मोजां, आरो मोजाङानो नांदो बेफोरबायदि गामियावबो मुं लाखिनो हादो, बा सारमोनाबो बिथोन होनानै बेसेबां खालामनो हाबाय, आंबो बहुत इसोरनि सायाव माने फोथायनाय मोनदों।